खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म दायो आङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं नाहरबारि गामिनि बैसागो बोथोरनि बैसागो नखर नखर मोसाखांनानै बिथांमोना गेदेर उन्दै बोराय बुरि जयै देग्लायनि बैसागो बोथोरखौ मोसानानै बिदाय होनायनि जोबथा सान हिसाबै बिथांमोना बे समाव फालिदों। थारैनो बे समाव बिथांमोननि बैसागो बिदाय होनाय बे हाबाफारियाव आङो दंफैयो। थारैनो बिथांमोननि जिहेतु बिथांमोननि रंजानाय मोसानाय दिनै बेसेबांबा समायना रमायना गिबिसिन होननांगोन जोङो जोंनि ओनसोलाव बेबायदि ग्रोम ग्रोम बैसागो जिहेतु मोसाखांनानै बैसागो पार्टिनि बैसागोनि पिकनिक जानाय आरो लोगोसे बैसागोखौ बिथांमोना गोबाव समनिफ्राय मोसा सप्तासे बा 10 दिन मोसाखांनायनि उनाव बिथांमोना गामिनि माखासे गासैबो गेदेर उन्दै ज' दाफाद जानाय बा जोबथा दिनैनि दिनाव जोबथा हिसाबै बिथांमोना देग्लायनि बैसागोखौ बिदाय हरनो सानदों। थारैनो बे समाव बिथांमोननि मोसानायखौ केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी बिथांखौ माखासे मोसानायनि जाय नुथायफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बे जाबाय 1 नं नाहरबारि गामिनि बोराय बुरि बिहामजो बिहाव उन्दै गेदेर सेंग्रा सिख्ला गासैबो ज' ग्रोम ग्रोम मोसानाय बेनो होननांगोन जे जोंनि गेजेराव बिथांमोननि मोसानाय बा बिथांमोननि रंजानायानो बाख्नायजाथावनासिन। मानोना जोङो दिनैसिम बे ओनसोलाव बेबायदि बिहामजो बिहाव फिसा बिफा गावनि नखरनि आरो गेदेर उन्दै गासैखौबो लानानै बेबायदि ग्रोम ग्रोम रंजानाय जों जे मालाबाबो नुफेराखै। थारैनो बे समाव जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों 1 नं नाहरबारि गामिनि बिहामजोफोर बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गासैबो रंजानायखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लादों। थारैनो गोबां ग्रोम ग्रोम मोसानायखौ जों नुनो मोनदों। बे जाबाय 1 नं नाहरबारि गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बिथांमोना बैसागोखौ मोसानाया नखर नखर मोसानायाव सेंग्रा सिख्लाया आलादा आलादा रोखोमै मोसादोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै जिहेतु मोसानानै मोननाय गामियाव रंजानानै मोननाय जिहेतु जोबथा पार्टि जानाय बे पार्टि जानायखौ बिथांमोना गेदेर उन्दै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला ज' लोगो नांनानै खौसेयै दिनैनि जिहेतु बैसागो बिदाय हिसाबै बैसागो मोसानानै मोननायखौ जयै पार्टि बोथिसे ओंखाम जालायदों। आरो बेयो जोबोद गोरोबनाय जोबोद जोंनि समाजजों गोरोबनाय बर' समाजजों गोरोबनाय बे जिहेतु दिनैनि 1 नं नाहरबारि गामिनि पार्टि जानाय। थारैनो बे समाव गोबां नायग्राफोरबो दङ। बे गामिनिनो गोबां नायगिरि बिथांमोनाबो बे समाव बिसोर नायग्रा दिनै रंजानायफोरखौ नायग्रा बिथांमोना बे समाव नायग्राफोरखौबो जोङो नुदों। बेयाव गोबां नायग्राफोर दं। गोबां जिहेतु नाहरबारि गामिनि बिहामजोफोर बा गोबां आखाइ खबदों आखाइ खबना होदों ज' बयबो रंजादों। सोरबा मोसाग्राया मोसादों आखाइ खबग्राया खबदों मेथाइ खनग्राया खनदों। दा बे समाव बिथांमोननि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन। दिनै बे समाव बेखौ खैथासो मा हाबाफारि लानानै नोंथांमोना दिनै बैसागु फोरबोखौ फालिनाय? आच्छा जोङो दिनै 1 नं नाहरबारि गामिनि रायजोफोर जानानै जोङो सानथाम बैसागु मागिनानै दिनै जोबथा सानाव जोङो रायजो राजा गथ' गथाय गासैखौबो लानानै जोङो खौसेयै बहाय दिनै जोङो गेलेनाय खारनाय बारनाय मोसानाय मुसुरनायजों लोगोसे जोंनि बर'नि जे दिनै हारिमु मोनसे बेखौ जोङो रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनानै जे बर' हारिया जे बेबादि गाननाय जोमनाय दामनाय देनाय दङ जे गोदो गोदायनिफ्रायबो जे सोलिबोनानै दंगासिनो दङ बे बाथ्राखौ जोङो बुहुमाव एसे बयनोबो मिन्थिहोनो थाखाय जोङो दिनै बे बैसागु बिदाय जों लोगोसे बे हाबाफारिखौ लानाय जादों। समाव आरो जोङो माखासे बाथ्रा मिथिगोन गोबां गेदेमा बिथांमोन दङ
बिथांमोननिफ्रायबो जों माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन थारैनो ग्रोम ग्रोम मोसानाय बयबो बे भिडिअनि गेजेरजों नुयोबा मिथिगोन जोंबो हयथ' बेयाव हाबनानै मोसानो जोंबो लुबैदों बिथांमोननि जिहेथु रंजानाय बयनिबो गोसोखौ बोदोर खालामदों जोंबो मोसानो लुगैयो थारैनो नैबे बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिना लानि बे समाव नोंथांमोना सानबैसेनि हाबाफारि लानानै दिनैनि बे बैसागो जिहेथु बिदाय फोरबो जागोन बियो थारैनो बे समाव मा बुंनो सानो जोङो गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासिखौबो लानानै दाखालि बैसागुनि 1 अक्ट'निफ्रायनो मोसौ थुखैखांनायनि उनाव जों बोराया बोराय ग्रुपआ बोरायफ्रा माने मागिखांबाय सेंग्राफ्रा सेंग्रा सिख्ला मागिखांबाय गथ' गथायफ्राबो बिदिनो मागिखांबाय बिनि उनाव जों जोबथारनायाव दिनैनि दिनाव जोङो गासिबो गथ' गथाय बोराय बेन्थ' बिहामजो सेंग्रा सिख्ला बेयाव ज' जानानै जोङो दिनैनि बे बिदाय फोरबोखौ मावफुंनाय जाबाय बेयावहाय जों गथ' गथायनि गेलेनाय सोरबा खारनाय सोरबा मोसानाय सोरबा दावला सौलायनाय सोरबा दुरुं बोलायनाय नाना रोखोम बे बैसागुजों लोब्बा थानाय सोलोंथाइजों माखासे लोब्बा थानाय आयदाफोरखौ लानानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै दिनै जोङो जोबथा बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो आरो गोबां जों बाथ्रा मिथिनो नाजागोन बेयाव नेपालि मानसिफोर नुनाय मोन्दों माने बेयाव गुबुन जाथिनि ड्रेस गाननानै मोसादों आरो केमेरा पार्सन सुनिराम बसुमतारीखौ एसे जुम खालामनो थाखाय खावलायबाय बेयाव गुबुन जाथिनि ड्रेस गाननानै मोसानायखौ नुनो मोन्दों हयथ' बिथाङा नेपालि जानो हागौ जोङो नेपालि गानबाय बिथाङा मोसादों बे समाव केमेराजों जों नुनो मोन्दों आरो जोङो समाव लोगो हमनो नाजागोन बेयाव खुगा मेथाइजों रंजानाय हारमनि टप्लेस खाम बायदि रोखोमनि दामजु दामनानै जिहेतु 1 नं नाहरबारि गामिनि रायजो राजाफ्रा बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जयै जिहेतु बैसागो बोथोरखौ बिदाय होनो बिथांमोना दिनै बिदाय होनाय हाबाफारि खुंदों आरो बेयाव हारमनि मेथाइ खननाय खुगा मेथाइजों मोसानायखौ जों नुनो मोन्दों आरो बे समाव माखासे बाथ्राखौ जों मिथिबावगोन आरो मिथिनो नाजाबावगोन जिहेतु नाहरबारि 1 नं नाहरबारि गामिनि गागि दैदेनगिरि जोङो बिथांखौ लोगो हमनो नाजाबाय बे समाव बे 1 नं नाहरबारि गामिया बैसागोआव मा नेमखान्थिजों नोंथांमोना बैसागो फोरबोखौ मानियो आरो बे 1 नं नाहरबारि गामिनि नेमखान्थिया मा बैसागो बोथोराव माबायदि नोंथांमोना बैसागो बोथोरखौ बैसागु बोथोरखौ जोंनि 1 नम्बर नाहरबारियाव जोंना ओरैबायदि मानियो जे बैसाग बोथोरनि बै संक्रान्ति जयग' होनाय लोगो लोगो जोंना गासिबो दंनाय माने गथ' गथाय फिसा फिसौ गासिखौबो लाजोबनानै आइ आफाफोरखौबो लाजोबनानै गासिबो ज' जानानै जोंनिया बिदिनोसै जोंनि गामियाव जिथुनाखि नियम कानुन दं बे नियम कानुनखौ सावरायलायनानै खौसे जानानैसो जोंनि गामियाव बे बैसागुखौ पालन खालामनाय जायो आरो बे समाव जिहेतु दिनै नोंथांमोना गासैबो गेदेर उन्दैखौ लाफानानै जिहेतु बैसागो फोरबो फालिदों बे हिसाबै बे दिनैनि बे जयै जिहेतु खुंनाय बैसागो बिदाय बेयाव मा मोनसे गुरुत्वपूर्ण खोथा दं होननानै सानो गुरुत्वपूर्ण खोथाया बेनो जे जोंनाथ' बोसोरे बिदिनो मोजाङै जागासिनो दं आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन सोलिलांनो हाथों फिसा फिसौफोर थानायखौ फोरोंलांनो हाथों फोरालांनो हाथों आरो रायजो राजा सोरबा खायद्रा खुद्रा थानायखौ बजबलायनो हाथों बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबो जोबोद मोजां खोथा बेयावनो होनदों बिथांमोना फोरमायदों नंगौ गामियाव गोबां बेबायदिनो सोरबा मानिबा एसे दुखु मोनलायनाय सोरबा बेरेखा सानलायनाय गोबां मेसेज मोनो आरो जों बेजों हमना ला उन्दै लाइमोनफोरनो जुदि खौसे थानायनि नेमखान्थिफोरखौ फोरोंनाय जों माबोरैबा खौसेथि जायो आरो बे खौसेथिनि गेजेरजों दानि उन्दै लाइमोनफोरनो जिहेतु बर'
बर'नि हारिमु बैसागो बोथोरखौ बैसागो फोरबोखौ माबोरै फालिनाय जायो बारै मा नेम निथिजों जोङो बैसागोखौ मानिनांगौ बिनि सायाव बिथांमोना हयथ' उन्दै उन्दै गथ' लाइमोनफोरनो फोरमायनाय बे मेसेज आरो नोंथांमोनाबो बुजिगोन गेदेर उन्दै जयै जिहेतु दि बे समाव मोसानायाव माबा नङा माबा मोनसे मेसेज दंखायो होननानै जों मिथिगोन थारैनो बे समाव जोङो लाइमोनफोरनि सासे लाइमोन जेरै लाइमोन हान्जानि दैदेनगिरि जोङो लोगो हमनो नाजागोन बेयाव लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लादों आरो गागि आफादजों लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लादों आरो गामि गागि लाइमोन जोङो लाइमोनफोरखौ एसे नागिरनो नाजागोन लाइमोनखौ एसे नागिरनो नाजागोन ब्रेक जाबाय दायो जोङो लाइमोनफोरनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों रायज्लायनो नाजागोन आरो बे समाव नैबे बिथाङा नाहरबारि से नं नाहरबारि गामिनि सासे लाइमोन बे हिसाबै दिनै नोंथांमोना बोराय बुरि बैसागु बिदाय फोरबोखौ फालिदों बेयाव नोंथांमोना मा थांखि लानानै जयै बे बैसागु बिदायखौ फालिनाय जादों गिबियावनो गोदान बोसोरनि आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै ट्रान्सफर हेडलाइन्स रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय आरो नायगिरिफोरनि बिथांमोननिसिमबो आरो गासैबो बर' रायजो राजा सुबुंफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ से नं नाहरबारि गामिनि सेंग्रा सिख्लानि आङो अननाय सिबिनायखौ जासिगोरबाय जोङो सिगां बेफोरबायदि ज' ग्रोम ग्रोम जों रंजायाखैमोन देग्लाय जोङो सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बुरि बेन्थ' गासिबो ज'यैनो माने गामिनि मोनसे जोंना नियम दङ सेंग्रा सिख्लाया गामि मोसानानै जोथोब खांनाय आरो बोराय बुरिफ्राबो खांनाय दा बेफोर मोननैखौ ज' खालामनानै जि रां मोनदों बेखौ जोङो ज' खालामनानै दिनै जोङो बे आयजनखौ खालामनाय जादों माने बे आयजननि थांखिया बेनो जाहाथे माने फैबाय थानाय समाव जों खौसेयैनो उन्दै गिदिर गैयाजासे उन्दै गिदिर सानाजासे जोङो मोजां हाबा मावलांनो हायो आरो खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय जोङो बेखौ बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो माने जायफोर सुबुङा ज'यैनो बेफोरबायदि थुबुर जालाया गोसो गोरबोनि साननाय हनाय गोसो गोरबोनि हास्थायनायफोरखौ फोरमायलायनो मोना ज' जाग्लांनाय बायदिसिना मोनलायाब्ला एसे बिनि साननाय गोरोबा जायो बेखायनो जाहाथे नैबे जोंनि जाग्लांनायजों जाहाथे बिनि साननाय बैनि साननायजों जोंहा गोरोबलायनो हायो बे खौसेथिखौ जोङो दिन्थिलायनो थाखायनो आरो इयुन समाव जों माबायदि दैदेनलांगोन गामिखौ बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो सावरायलायनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो गोजोननाय थाबाय बे समाव से नं नाहरबारि गामिनि गोरोबलायनानै जिहेथु गावसोरनि बोराय बुरै गेदेर उन्दै जयै जिहेथु बैसागो बोथोराव रंजानानै जा मोननाय बेखौ जयै बिथांमोना बैसागु बिदाय होनाय बायदि हाबाफारि लानानै अनलायनाय आरो खौसेथिखौ दिन्थिफुंनो थाखाय बे समाव बिथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों बे जोबोद बाख्नायथाव दिनै बैसागु बोथोरनि मोनफ्रोमबो बर' गामि रंजानाय मोसानाय बायदि रोखोमनि खाम जथा सिफुंनि देंखोजों गोमखावनाय बर' गामि जोङो नुनो मोनो दिनै बेसेबांबा समायना बे सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बे नाहरबारि गामिनि सिमेन्ट दैमानि साखाथियाव दान्दिसे सम बोराय बुरै सेंग्रा सिख्ला रंजानाय बेसेबांबा बोथोरजों गोरोबफानाय बे बैसागो बोथोरनि से नं नाहरबारि गामिनि लाइमोन आरो गागि जयै मोसानाया बेसेबांबा बैसागु बोथोरखौ समायना मेहेर होदों थारैनो जोंनि खौसेथि एबा जोंनि हारिनि नेमखान्थिखौ बिथांमोना बेरखांहोदों थारैनो बे अनलायनाय आरो गोरोबलायनाय इयुनाव फैबाय थानाय समाव उन्दै लाइमोनफोरखौ खौसे एबा जोंनि नेमखान्थिखौ फोरोंलांनो थाखाय बे गागि आफादजों जयै खुंफानाय जादों थारैनो जोबथारनायाव नोंथाङा गामिनि लाइमोन जानानै जिहेथु जोंनि बा नोंथांमोननि गामिनि लाइमोनफोरखौ मा खावलायो इयुन फैबाय थानाय समाव जोङो माबायदि समाजनि एबा जातिनि खामानि मावलांनांगोन होननानै सानो आङो एसे लाइमोन हिसाबै बेखौनो खावलायो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो गावनि राव हारिमु माने बेनो मोनसे खोथाया हारिमु थाब्लासो हारिया थांनानै थागोन राव हारिमु थांब्लासो हारिया जौगागोन ओंखायनो बेखौ जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे जि बर'नि हारमनि लानानै खाम सिफुं सेरजा लानानै जि जोंनि हारिमुखौ दिन्थियो जों बेखौ माने गोसो गोरबोजों सोलोंनांगौ आरो एसे बर' हारि हिसाबै बे सोलोंनाया जोङो बर' सुबुंनि कर्तब्य
आं बेखौ सानना लायो आरो सोलोंनांगौ आरो गावनि हारिमुखौ जौगानोबा जोङो बेफोरबायदिनो ज' ज'यै हाबा मावलांनांगोन खौसेनो जोङो बिदि रंजानांगोन बेनो आंनि उद्देश्य आरो बेखौनो खावलायो आं जोबोद गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोननि गामिनि सासे लाइमोन दैदेनगिरिया जोबोद मोजां बेसेन गोसा बाथ्रा बुंबाय थारैनो बे समाव केमेरा पार्सन बिथां सुबिराम बिथांखौ दान्दिसे आरो रंजानायखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय बेसेबांबा समायना नाहरबारिनि बिहामजो आरो बिहाव आरो लोगोसे गामिनि गागि लाइमोन जयै बेसेबांबा गोसो होहाब गोसो होसार मोसानाय बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्सआ दिनैनि बे रादाबखौ लानानै फैबाय थारैनो नोंथांमोननो जोंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै आं प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों दे